मालाय मोसागासिनो बथसलि ग्रीनलैंड ना ग्रासलैंड मोनफैमारबायलै नायनो ओइ बारदों मालाय जेबोआनो जायाखै मालाय सिख्लाफोर लायै लायै बथसलि होनलायनाय मोसादों हम ना हम मासे हमलाय दे मासे हमना देखाय ग्रीनलैंडनि ना मासे हमना देखाय मानसिखौनो माबा खांख्राइ गोथां जाग्रासो नुखायो बेसेखौ नोंलाय 40 टाका मानि होबाय 40 टाका माबा हरबावसै रिसिप्ट 10 टाका खमखाय रिसिप्टखौनो हरबावदो जा फैसा गैयि मानसिफोरखौ उनमारालै 10 टाकानि थाखाय रिसिप्ट हरजा फैसा गैयिनि एला उनमारा फैसा गैयि मानसिफोरखौ देलाय सेलफि लालाय खनसे नायनि मारै लायो सेलफि लानाय स्टाइला माबा मोलेलेसो नुजोब्बाय केमेरायानो जाला दाम खमि मबाइलफ्रा जालालै केमेरा लाग्रा मानसि नङालै नै दा सान ओंखारनायाव माबायदि नुयो नायसै नै जाया माबायदि नुयो नाय लाजिबायलै थांसैथ' मालायनिफ्राय सिख्ला लायै लायै जोंना आरो बालन्दायानो नोमाफोरनि गोसथोनायबो गैया लाजिबाय ग्रीनलैंड मालाय सिख्लाफोर लायै लायै मोसाग्लुंगासिनो ओइ नोंहा एर'प्लेन फिसा बिरलायदों गोजौआव लाजिलै थौ थांसै